खुलुमबाय दिनैहाय आङो खौराङाव थांनो ओंखारदों खौराङाव थांनायनि जाहोनानो जाबाय खौराङावहाय दिनैहाय लोगोफोर नोंथाङा मिथिखागौ जे दिनैहाय 15 फेब्रुवारि 2023 मायथाइयावहाय दिनैहाय 56 इयार्स जाबाय आबसुआ दा बेनिनो प्रग्राम जागासिनो दङ आबसुनि जोनोम सान फालिनायनि दा बेयाव थांगासिनो दङ आरो जोंनि मोनसे बिबानबो दंबावो फेशन श' बे फेशन श' बिबानखौ जों दाखालि फार्स्ट टाइम मालिपुरदुवार इन्डर स्टेडियामाव खालामदोंमोन आरो बेवहाय बड' साहित्य सभा प्रग्रामावहाय दिनैहाय सेकेन्ड टाइम खालामनो थांगासिनो दङ खौराङावहाय बेयावहाय प्रग्रामावहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो फैदों जानो हागौ जों बिथांखौ नुहैनायलाय बिथांनि बिबुंथि होनायफोरखौ मानो होनना बुङोब्ला जों एसे लेट जाबाय लोगोफोर नायलांदों नोंथाङा माबोरै देखायनो हायो आङो मिन्थिथ'ले आरो आबसुनि जोनोम साननि गोजोन हामलायनायखौ नोंथाङा बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय जों दा सफैबाय लोगोफोर बिथाङा जे मालाय सिफुं बानाय सेरजा टेमाय गेटना नायबायनो लोगोफोर नाय 56 फाउंडेशन डे ऑल बड' स्टुडेंट्स यूनियन या दे बुं मा बुंनो गोसो only today मानि सिख्लाफ्रालाय मेन्दाबारि दे लाङा निसिद्रा दे नानि मा आङो आरि दाना होदों Pandar diva bare nidaya Konana labayang roze boydaya amni suman Hangai khabur Nangnya nama mata? Masalahnya nama? 나중에 사진 나가시노 guys, nih jengi youtuber mitingga kunggura. Datang di pernah mulai. So jadi datang di pernah kita mau anda sampai kau saya dengan komedi show mana kebunan sampai kebunan. Sare sare khasi khawai khawai khusa ata barna